सिंखिरिया जोंना बिराद मावखायो नै नोंगौखौ सिबदोंना नोंनिखौ सिबदों मोजांसो मोजाङै नै रायजोफोर जोंना सिख्लाफ्रा बिराद मावथि गोजा मावनायावबो दांनायावबो फरायनायावबो लिरनायावबो जेना नङा होमबा औ आखा फाखा गासियावबो संनाय खावनाय गासिबो जोंना बिकासआ हाग्रा फुगासिनो बिरादनो मावथिलै हारसिंल' मावो मालाय रावजोंबो लेना देना गैया नङा होमबा खुनु लेना देना गैया मावनांगौ औ खामानि मावनो फैनाया बे गिदिर खामानिखौ बानस'नानै लाबो नङा मावखानांगौसो मावनानै बिराद मा होनो एक्सपिरियेन्स बारायगोन नोंना देनां संसार जानायाव मावबाबो एसे खमखौ मावोबा मोजांमोन आंनि थाखाय ओमफ्राय औ ओमफ्राय पेटलाखौथ' नुखायो मावखायाखै होननानै गोलोमाखैबो जेबो जायाखैबो नालाय पेटलाया सारा मावाखै नामा ए मोजां मावजोबनांगौ गासिबो गवा मेला दं मेला मावनांगौ जोंना हाग्राजों आं बे फुलखौ बिराद औ मेचिनजों हासिगोन नैबेखौ डिपार्टमेन्टआव बिराद गोसो होनानै मावो बिथाङा जोबोद मावथि मानसि हरैबो मावगासिनो आरो बिरादनो ओमफ्राय बिथाङा जोंना सारा बिराद गोसो होनानै हारसिंबाबो खस्थ' खालामगासिनो आरोना एसे मोखांखौ देखायदो गोलोमदों ना मादों गोलोमथ'वाखै बिथाङा दाहाय एवनायनिखौ ज' खालामनानै सिरि गोगोम मावदों माथो बेरा खनायावलाय जोंना मावबाथाय मावबायखा मावनाय दांनायावबो एक्सपार्ट होनलाय सार नों ओरै फैलायबाय नामा हाग्रा बंग्रायानो सिख्लाफ्रा मावाखै ओरैनो थादों थाबखायो सयथिबो आयौ ओइ नै बिसोर मावाखै सिख्लाफोर ओरैनोसो फैदों मावनायखौ नुनांगौ दे मावनाया बोरै दे देखायदो एसे आदै माथो नों मावथाराखै मावदोंमोन आं मावनायखौ नुवालै जागायजेनसिगोन जोंना एवस्रांनाय हाबाफारिया थान्दा जाबाय रागाव गोसो बाबु गस्ला गुफुर लंपेन्ट गोसोम गानलायलायनानै लागाव सनजोब खामानि मावदों होनबाबो बेखौ मावाखै आं बिराद मावबाय खिन्थु मावदों आरोना आङो बिराद बायदिसिना रोगागासिनो ए फुलाजोब बोरै सिखा नांगौमोनलै हानोलाय बिबार बारनायाव थाबथागोन खिन्थु दै लोंनो ना मानो दे आखाइया जुजोबखायो नै हा आखाइया दैया जुजोबबाय नोंना गोदोनायाव लेवार दंलै और 50 रुपया कट ओवर एक्टिंग के वजह गोलोमजोबबाय
Wondering how to make a play all night, looking your way from out of sight, thinking I should ask if you're doing alright. You weren't easy, so hard to ignore. Pull up on your right, ask what you're drinking, ask what you like. Said you look good in the dim bar light, so damn cheesy. Who'd have thought you'd fall for somebody like me? When you asked my name, I panicked, so out of my league. And your body was so magnetic. Before I knew it, we talked and I think about you. जोब्बाय मोजां दोनैलायदो बुस्थुफ्रा गासिबो गासिबो दोनैजोब मोजाङै स्केनफ्राबो दोनैजोबदो मोजाङै खदालफ्राबो सारा जोंना जाला बिराद मावबाय बियो रानि मावबाय दा माबा मोनखाबाय लेस दा जासिगोन बे खस्थ'नि फिथाइया बिबार बारसिगोन आरो